देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मआ डिमाकुसि हालामनि खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबोआव बोरायब्लाबो बैसोआ जामलांब्लाबो रायजोआ थारैनो दाबोनो बावाखै आंखौ बुंदों बिग्राय ब्रह्म। जाम्बा जाम्था सादा सिदा हिसाबै गोदो रोजाबजेननायनिफ्रायनो नोंथांमोनहा आंखौ अनसायनानै दिनै 59 बोसोर बैसोसिम नोंथांमोनहा आंखौ अनसायबाय। 47 बोसोर जाबाय आं मेथाइ खननाय रोजाबनाया आरो खनबावलांगोन। आरो आं मेथाइ रोजाबनाया 47 इयार्स जाबाय। दा बैसोआबो हालिया गारांफ्राबो ल' जाबाय। थेवब्लाबो दिनै नोंथांमोनखौ नुनानै आंहा मोनसे जांख्रिखांनाय फैदों। डिमाकुसिनि रायजो राजाफोरखौ हायलालाय हुइलालाय मोसाहोयो देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मआ। बे बोसोरनि मोसानाय बादायलायनायनि सेथि बाहागो मोननाय बान्थाखौ होयो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। सेथि मासि देरहानायनि बान्थायानो जाबाय सनानि माला। सनानि मालाखौ बादायारिनि गोदोनायाव गानहोना बरायो बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै डिमाकुसि हाथाइसालियाव डिमाकुसि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव 33थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाइ 2026खौ थांनाय 24 आरो 25 एप्रिल खालि गाजा गोमजायै फालियो। जोबथा साननि हाबाफारि बायदियै हारिमु बिलिफाङाव बाहागो लायो देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म आरो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। हाबाफारियाव बाहागो लाना देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मआ गावनि गोदै गारांनि देंखोजों ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे मेथाइ खनै खनै मोसाफायो आरो बे मोसानायाव TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिखौबो गोसो होसार होसार मोसानाय नुनो मोनो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बैसागु मोसानाय बादायलायनायबो जादोंमोन, जेराव सेथि बान्था देरहागिरिया सनानि माला। बे बान्थाखौ मोननो हादों गोबां बादायारिफोरनि गेजेराव बारांगाबारि गामिनि सुस्मिता बर'आ आरो बान्था मोननाय बादायारिनि बान्थाखौ गथायना होयो बिक्रम दैमारिया। TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फैगोन बोसोराव रंजालि बैसागु खुंथाइ आफादनो बेबायदिनो गावनि आंगो हारिमु फोरबोखौ रंगिना संगिनायै लाखिनो थाखाय 2 लाख रांबो दान होबोनो खोथा होबोयो। समायना खालामनो हानाय बायदि आं 2 लाख होगोन। हायोब्ला सेकेन्ड डिभिजन लाबावदो, हायोब्ला थार्ड डिभिजन लाबावदो, आं कमानो 2 लाख होगोन होननानै खोथा होबाय।
बे मेहेरगोनां हाबाफारिखौ जाफुंसारनायाव होंगो दोंगो नाजाबाय, बाहागो लाबोबाय, समायना खालामबाय, जोबथा बे बुब्लिसिम सफैहोबाय। लोगोसे जेसेबां रायजो राजा दं बयखौबो आङो आंनि गोसो इसिंनिफ्राय साबायखर आं बावहरदों। नोंथांमोननि नाजानाय, नोंथांमोननि आवगायनाय, नोंथांमोननि थुनज्लायनायनि थाखायनो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिया जोबथा बुब्लिसिम मोनफैबाय आरो नोंथांमोननि नाजानायजोंनो दिनैनि बे समावहाय सासे लाइमोन सिख्लाया मोनसे मोजां मोसानाय दिन्थिफुंनानै सेथि बाहागो मोननानै गावनि रोंगौथिखौ रायजो राजानो दिन्थिफुंहोनानै गावनि मोननांगौ जा बान्था बेखौ मोननो हादों। दा बेबायदि गावनि कालसारजों, गावनि गाननाय जोमनाय ड्रेसजों एसेबां समायना मोसानाय दिन्थिनानै बेबायदि मोनसे महर गोनां, गाब गोनां बे हाबाफारिखौ जाफुंसारनायनि थाखाय बिनानावखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। निउज डेस्क BTC Live 12।